ओंखामा आंहा दिनै दद' गैया दद' थास' आथिं भाजा मैथाजों ना गोरानजों बाथोन खांख्रिखला भाजा आरो ना बाथोन नै आं खांख्रिखलाखौ बिदि एवनानै जायो जि गोथाव मोनो एसे रुदबदो ओमफ्राय थावआव एवदो गोदै गोदै गोथाव मोनजाथारो बिराद गोथाव मोनजायो नोंसोरबो हायोबा बानायनानै जा दखानाव थांनो एसे खाबदा जाबाय फिसाजोआ हजों थांफिनसिगोन नालाय गुवाहाटि बास गाखोनानै थांगोन ओमफ्राय ओरै बैयाव थिखोना आरो ओरै दखानाव थांफिनो दोनलांलांलानो मा रायलायनाय जादों ससे दोनलां नांलानो दोनलां नांला आं एसे थसलिदो दे लोगोफोर गाज्रि दामोन एसे थसलिदोबा ओंखामा रुनायना जि गोब्राब जायो आरो दालि ओंख्रि थास' आथिं भाजा बिदा बाजियाव बासरखौ भाजा जि गोथाव मोनो आं फिसाजोआबो जि जायो मा जादों आं जि थाबथादों गोब्राब जाबाय आयौ ओंखामानो गोब्राब ओमफ्राय दालि ओंख्रिजों गोब्राबसिन जाबाय टाइम जाबाय फिसाजोआ ओंखारबाय खाब्राबथारसै लोगो दंफैयो लोगोखौ दोनलां लेंदों गाहा दोनलां माने ओरैनो लामा ससे दखानाव थांनो देलायनोसै लोगोफोर ओंखाम जाखांबाय दखानाव थांनो देलायनोसै लिपस्टिक फुनलायलायो मादैया आं लिपस्टिक फुनाबानो देलायनाय बायदि मोना एसे फुनसै थ्राय थ्रायल' सनाफोर मादैया मुसुगुराबो जि रोजा मादैना फ्राय फुनसै मुसुगुरानो माबा
दोंनैल' आंना मुस्कुरानो गैया लोगोफोर मा होनो आजिखालि माथो मुस्कुर बानायोबोनो मुस्कुर गैयैखौ ना मारै होनदों बेखौनो बानायजानोसै नामाथाय मा दिनगोनथाय आंखौ लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय आदैमोन आंखौ मुस्कुर दादेरबा माबायदि नुगोन आयु मुस्कुरानो गैखाया लासिं बासिंसो नै मादैया आखिबाय आं बेखौनो गैया थाव नालेंखर फुनबाय मोखाङाव जेबो गैया आं जेबो फुना मोखाङाव थाव नालेंखरल' दखानाव थांसै देलायबाय माला सालाबो गानजाया गरमाव जि गरम खानाया गैया मादैना थेबखोला देनां मेसेङावसो ओरै खानाय हगारलायनानै जि देलायथारनोसै आं दा दैज्लाङावहा देलाय जानो आयौ दैज्लाङाव खानायखौ हगारजाया मोखाङाबो सिथर जाजोब्बाय नै बेबो मा गुग्ला जादोंमोनलै बाहाय नै बाहाय थफांगां गुग्ला जादों थांनाय बोसोराव दाबादियाव दां दैज्लां ओमफ्राय गुग्ला जानानै सेरनायानो नैबेयो गुफुर थाबाय ओमफ्राय नैबे सेरजानाय बेनो दागखाबाय आंहा बोरायजों सौख्ला जानाय बायदि ओमफ्राय लोंनानै दोलानाय बायदि नुखाबाय सथियायो केमेरायाव जि गाज्रि नुयोना आदैमोन दा गाज्रि नुयो बथलावसो दोनलायबावो आं आयना फिसा नायनो मोनाबा मोजां मोनथाराहाय ड्रेसिङाव आं देलायनो रोङा ड्रेसिङाव आयना फिसासो नै आंना बे बेगाव थाजोबो देलायग्रा रेडिमेड एखमबा मोसानांगौ मानांगौना एकदम लिपस्टिक फुनाबाथ' जाथारा आंना लिपस्टिक फुननांगौ जायो माबा मानजोब्बायलै नै मालाय फिसाजोआ थांफिनसैलाय गावनि लजिङाव लोगो फैदोंमोन ना बै खाथि न' खाथिनि सोरसो दोनलांखानोनो आं ओरै बैयाव गारिसिम दोनना ओरै दखानाव थांसै माबानो फन हरनो खारलांसिगोन मादैया नै लोगोफोर आङो बेंगालरावहाय कम्पानियाव मावनो थांसै गारि फैबाय ने उन्दैफ्रा ओइ थांदो दे मा थांदो नै लोगोफोर दखानाव थांनो बेटारि गाखोबाय आं उन्दैखौ गारियाव थिखोहरनायनि थाखायनो जि लेट जाबाय दिनै दखानाव थांनाया 12थानो बाजिबाय 12थायावसो फैखायो नालाय उफाय गैया এগুলা না মনুপুরি সাদের নিবা নাকি নিভা লাগছে গরমের কারণে এটাই তো গরমের দিনে ওইগুলা ইউজ করতে ভালো হয় 200 টাকা দিলে 2 লিটার হয়ে যাও ছাগল হয়েছে নাকি ওইগুলা 200 টাকার মাল নাকি ওই যে ওইগুলা ওই যে অল্প ফুল আছে ওগুলা নিয়ে যান এই যে অল্প ফুল আছে ওইগুলা নে পছন্দ করে দামগুলা ভয় পায় নাকি এটাই তো সেম কাপড়টা ওর লোকে সেম কিন্তু ওই যে ফুল এমব্রো দিয়া দিছে না সে কারণে বেশি দাম এটা কিন্তু কাপড়টা ঠিকই আছে জি মোজাं কাস্টমার फैदों জি দামটো চাই মালটাও খুব ভালো দামটাও ভালো এটাই তো हाबबोदो माखौ बाखो बाजाराव फैदों दख'ना लांनांजानो गिखो ना माखो बोरैबासोहाय दख'ना लांदो मोजां देखाय दे मा नांगौ गांनायखाय हाई क्वालिटिखौसो नायो नै न'खौ नाया नै जोमग्राफ्रा माखौ लायो लाद' बेसे जोमग्रायालाय लायोबा नैबेखौ ला दामफोरखौ भिडिअ बारा खोन्थाजायाहाय बै सिंग्राया नांगोनहाय फाग्ला मानसिफ्रा दुखु मोनो फाग्ला बे बेसेबां बबे बेसेनखौ दा रायलायखुमागोन बाल भिडिअआवलाय मानो सोंबाय थायो दामखौलाय नोङो माबाखौ होनदो जेनेरेलखौ दा दाम खालामनानै लांदो नोंखौ नुयिया गोबावथारसैहाय मालाय आजिखालि नुथारला माथो बारे नस थायो खालाम
गुफुर जादोंबो मालाय नैबेहाय ब्रह्म नङालाय नैबिसिनाव आलिनाव औ आलिनाव सोंलाय औ सोंलाय लादो मानो नायो नायबायदि आं सोआखै सोंहैल' नोङो सोंहैनायदोल' थांदो लासाबबाय दे थांदो मालाबा लांफैफिनदो जाग्रा जाहोहरबाय थाबाय फैबाय थागोन जोङो दालाय सिंग्रा मोनजालाङाखै सिंग्रा जानायखौ खेबनो रोङासै औ दे जोंहा नै ब्रह्म कमप्लेक्सआव मबाइल नायनो नागिरदों सासे पार्टनारा मबाइल गोदान लानो मालाय लामायाव बिथिं जालायखो नैब्लाय आथो मालाथो लामायालाय ब्रह्म कमप्लेक्सआव मबाइल गोदान नायनो फैदों जोंहा मबाइल गोदान आं जिनिसखौबो बेहाय लांदों मबाइलखौबो गासैखौबो आयो एसियाव हाबनानै सान्थि मोनलायथारबाय $20 by $25 20 by 25 नायदो आंहाबो आइफन माबा लानांगौलै किस्ति लानांसिगोन नगदथ' बायनोनो हाखाया नै मालाय दैयाव सोमलायबावबाय मा कम्पानि होनदों कि कम्पानि अप्प' F27 Pro Plus नै लोगोफोर मबाइल गोदान फैदों अफार होदोंनो अफार लांफै ब्रह्म कमप्लेक्सआव सानसेयावनो 10 थाखा फानबाय मैया 5 था दा फिक्सारासो माबायदि जादों सावनालाय माबा गाननांलाया गाननांलाया माने नोंना माने माबा माने माइगन मोजां माबायो नै लोगोफोर दैयाव थब्ल'बाबो जेबो जाया बाबा बोरो माथो अपेन जायाखै माथो दैयाव सोमब्रुलायनायालाय वाटारप्रुफ ना नों माने सुइमिं पुलफोराव नायद' माथो मोजांथ' आरो भिडिअ बानायदो भिडिअ जाहैबाय 4K रेजोल्यूशन बेगाव 4K एलाय स्पष्ट नुदोंथ' भिडिअ जेतु আছে 4K नै भिडिअखौ नायदो 4K लानानैसो बायनांगोन आं सोंजोबनो रोंनाय 4K रेजोल्यूशन थारमाने ओरै नायदो माने मबाइल गोदान ओंखारदों लोगोफोर अप्प' गोदाननो वाटारप्रुफ दैयाव थब्ल'बाबो जेबो जाया लांफैनो हागोन ब्रह्म कमप्लेक्सआव ओंखारबाय आंहा दखाननिफ्राय लाखाबाय आयै एसियाव हाबना ओंखारनानै थैसै गरमानो मोनालायबाय आंहा लोगोजों दखानाव हाबफानानै मोनो लांफानोसै नै आंना नोजोरा बेदरावसो थांलायबाय बेसेबां फवा? फवा 80 टाका केजि 300 दाउ एसे लानानै फैबाय आं दैलि मार्केटजों ओरै आराम बेरायबोबाय हारसिं आलो आलोनो 7था जागुलायबाय सयथि बेटारि गाखोबाय लोगोफोर आंहा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ शुभरात्रि गोजोन्थों।